Zombie apocalypse. नोंथांमोना इयाव फैना माबायदि मोनखो? माबायदि मोनखो नोंथाङा? स्क्रिनशट लादो तारमाने मोनसे मेम'रिस लानो नागिरदों। मानो होनबा जोंनि दारागावआव मोनसे पिकनिक स्पट खालामनाय जादों दिनै भारत उदांस्रिनि बागै जों जेनेबा एसे ओरैनो गथ' गथाय लानानै एसे इन्जय खालामनो होनना फैबाय दा जों एसे आराम मोनदों आरो खालामनानै बाखिया दुगैगासिनो जों गोथैजाय दुगैदो आरो ना बिसोरनिया मोनसे फिलिंस जोंनिया मोनसे फिलिंस जेनेबा दा जों आरो बोरै हारसिं नालाय Sericai.